गिबियावनो खुलुमहरग्रोबाय आंनि RM Mosahary चेनेलनिफ्राय नोंसोर गासिखौबो। आरो गासिखौबो नोंसोरखौ बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसे बेलेग थाबैसो जागोन, माने आं सानफ्रामबो नुगासिनो थार दासान्दि, माने सोरबाबा सोरनि हौवाजोंबा खारनाय, सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ खारनाय, बेबायदिसो माने बे भिडिअआ। ओमफ्राय आं बेहाय माने भिडिअखौ लाबोनाय जादों, माने हिन्जाव खारजायोबा हौवा खारजायोबा बिनि गोसोआव मा मोनो आरो गथ' गथायनि गोसोआव मा मोनो, आं बेखौ माने फोरमायनो थांनो नागिरदों। भिडिअखौ एसे स्ट्रिक खालामनाङा। सोरबा सोरबा माने बे भिडिअजों माने जायबायदि सानदों बे माने एसे सोलायनो हायो, बिनि थाखायसो आं माने बे भिडिअखौ बानायनाय जादों। दुखु मोननाङा रायजोफोर, मालायनि स्ट'रिफोरखौ माने बिदि बानायनो होननानै माने मिलायनाय बायदि मोनोबा सिगाङावनो निमाहा बिना लाग्रोखाबाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरनाव गासिनावबो। बिदि बायदिबा माने जागायनोसै लोगोफोर, जाय टपिक लोगोफोर माने जाय मानसिया माने हौवायानो जा हिनजावानो जा माने सोरनाबाफोर माने हिनजावानो माने हौवाखौ गारनानै बे गुबुन हौवाजों खारबायब्ला बे हौवानाव आरो गथ' गथायनाव मा दुखु जायो, आं बेखौ फोरमायग्रोनोसै। माने फार्स्टआवनो सोरबाबा माने सोरनिबा हौवाजों खारोबा माने बेनि हौवाजों लोगोसे गथ' गथायखौ ओरैबायदि दुखु फोनांनाय जायो, माने सोरबाबा माने गथ'फ्रा माने बिमा बिफा बुनायखौ गोसोआव थायानो, माने बेबायदि सा ससेयावनो माने बेबायदि बिमाफोर खारोबा माने बियो माने गावनि इयुन संसाराव माने बेखौनो सानबाय थायो, माने दुखु जाखांबाय थानाय जायो। माने आरो हौवायाबो सानगोन, आंखौ बिदि हिनजावा बिदि बानायलांबाय, आंखौ बिसि दुखु होलांबाय, बेसेबांदि माने गोदाव सोराव दुखु नांनानै माने फाग्ला बायदिबो जायो। माने ओंखायनो मालायनि गोसोखौ मालायखौबा दुखु होनानै गाव गोजोनै लानाया आंनिफ्राय माने मोजां नङा। नोंसोर मा सानो आं बेखौ बुङा, माने गासिबो सानखागोन साननायालाय बेबायदिनो। माने ओंखायनो बेबायदि दाखालाम। सोरबाफोर माने हौवा थाखासेयावबो हिनजाव थाखासेयावबो बेबायदि खालामनो सानोबा बिराद माने दुखु जायो, माने सानस' हायै, माने बुंनो रोङा, माने बेबायदि जायो, माने फाग्ला बायदि जालांलाबायो। ओंखायनो बेबायदि दासान। आरो सोरबाबा माने हिनजावा हौवाया माने हिनजावखौ लाना खारनायाव खेथ्रआव बुंसैलाय आं, माने सोरबाबा हिनजावा ओरैबो जायो, माने जाय हौवाखौ माने बिराद अनग्रा बेबायदि सानो, माने आंनि हौवाया आंखौ माने बिदि खालामलांखो, सा ससेयावनो आंखौ माने इसेबां माने जिउआव खैफोद खोलैलांखो, बेबायदि सानो। माने आरो बिनि गोसोआव मा सानो, माने बेबायदि जायो, माने हौवाजों बुजासे रायजासेयावबो बेनावबो माने बेफोरखौ गोसोआव थाया जायो। माने बै हिनजाव गोदान लाना खारोबा माने बेनि गोसोआव माने ओरैबायदि दुखु मोनो, माने बे माने गावनि जिउ जोबजासिम, माने बोरायनानै बुरिनानै जिउ जोबजासिम माने बेखौनो गोसोआव खांबाय थानाय जायो, माने लोगोफोरबो जायो। माने ओंखायनो बेबायदि दाखालाम। आरो गथ' गथायाबो माने बेखौ गावनि जिउ जोबजासिम माने सानबाय थायो। बिदियावनो माने सोरनिबा सोरनिबा माने फरायनायानो जा लिरनायानो जा गथ' गथाया माने संसाराव माने जौगाहोनो हाया जायो। माने ओंखायनो माने गथ' गथायनि इयुनखौबो साननांगौ, हिनजावनि इयुनखौबो साननांगौ। माने हाबा जाबोलाय जेब्ला माने खैफोदा फैखायो, माने मालाबा संख्रि फानलुनिफ्राय दावराव जागोन, मालाबा माने थाखा फैसा गैयिनिफ्राय दावराव जायो, माने बेबायदि जाखायो। माने ओंखायनो जेब्ला नोङो हाबा जायो, माने हाबा जाखाङोबा माने गाव माने सानखांबाय थानाय माने केपासिटि थानांगौ, माने आङो मा मावनानै गाबोन फैसाया जोंनाव फैगोन, मारै आंबा मा मावोबा माने गाबोनसिमाव जोङो बेबायदि फैसा जमा खालामना आङो गथ' गथायखौ माने मोजां इयुन संसारनि थाखाय लामा देखायलांनो हागोन, बेबायदि सानबाय थानाय फैनांगौ। माने लोंनाय जानायजों गोदोसोना थानाङा, नङाबा नोंनि इयुन संसाराव बेबायदिनो बिराद खैफोद फैयो। माने आरो हिनजाव हौवा लानानै खारनाया मोजां नङा। माने सोरबा सोरबा दुखु मोननो हागौ, माने जाय मोजां मानसिना बे माने मालायनि हिनजाव हौवा न'खर मोजां जानायखौ माने सिफायनो साना, माने जाय गाज्रि बेसो माने गुबुन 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 हौवायानो जा हिनजावानो जा बिदि नागिरबाय थायो। माने ओंखायनो माने बेबायदिनिफ्राय गोजान था। बै सासेखौनो माने सोरबा सोरबाथ' माने सासे हिनजावानो हौवायानो माने सानै साथाम जायो। माने बेनि बारै आं एसे बुंना फोरमायना होनोसैलाय। माने जाय मोजां हौवायानो जा हिनजावानो जा माने मोजांबा माने बियो मालाबाबो सानै साथाम हौवा नागिरा, बेखौ बुजिखा लोगोफोर। बे सानोबा माने मालायनि न'खर संसारखौ सिफायनो साना, ओंखायनो बियो माने ओरैबायदि माने गाहायाव थांनाय मानसि सानखा। माने नोङो बै हौवाजों खारबाय, ओमफ्राय आरो बै हौवाजोंबो खारबाय, होमबाथाय सानखादो बे माने बे आंनि संसाराव फैनानैबाबो माने सानसे समाव आंनि न'खर संसारखौबो सिफायगोन सानखा लोगोफोर, नङाबा खैफोदाव गोग्लैगोन। आरो सोरबा हौवाफ्राबो थायो, माने बै। हिनजावखौबो लाजांलायबाय, बेखौबो खारलायबाय, आरो बै हिनजावखौबो लालायबाय, बेखौबो खारजांलायबाय होनबाथाय सानखा बिनि मेगनाव बिनि नोजोराव एसे नोजोर होखा, माने बे मानसिया मोजां नङा, सासे हिनजावजोंनो मोजां संसार जायाखै बियो, आंखौबा लांनानै मा खालामगोन साननानै माने सानखा। आरो जाय मानसिया माने हिनजाव थाखासेयावबो मालाय हिनजावखौ नागिरो, बेबायदि मानसिया एसे गाज्रि जाखायो। माने बै माने जाय गोदान लागोन बेखौ माने सानसे समाव थुंगे होनो चान्स थायो। माने हिनजावखौबो हौवाखौबो बुंदों दे आं, ओरै माने फारनैथिं बुंदों, माने आं गेजेरावसो जाना बुंदों। माने हिनजावफोरथिंबो लोगो जायाखै, हौवाफोरथिंबो लोगो जायाखै, माने बिदि माने ओंखायनो आं गेजेरावसो माने नोंसोरखौ बुजायना होदों। माने नङाबा मोजाङै बुजायनाय नङाना सोरबा बायदिया हिनजावफोरखौल' गाज्रि होनबाय साला हौवाफ्रा बिदि, आरो सोरबा सानो माने हौवाफोरखौल' गाज्रि बुंबाय, हिनजावफ्राबो गाज्रि थायो माथो बेसेबां। ओंखायनो माने हौवाथिंखौबो होनदों, हिनजावथिंखौबो होनखाना होखादोंमोन लोगोफोर। जाय माने बे भिडिअखौ मोजाङै नायो, माने सोरबा बायदिया सोलायनोबो हागौ, ओंखायसो आं बानायनाय जादों। न'खर दानायाव माने जेंनाया फैबाय थाखायो। माने आं जोंनि बर' हारिफोरखौ नुयो, माने मालायफ्रा मालाय हारिफोरा माने ओंखाम जाखांनायनि उनफ्राव माने हौवा हिनजाव मारै रायलायो होमबा, गाबोन जों मारै फैसा खामायनो हागोन, मारैबा जोङो फैसा बुथुमनो हागोन, बेबायदि मानसिफोरखौ नुयो। माने गासिबो नङा, माने गासिबो सोरबाखौ बांसिन नुयो। माने होमबाबो फल'खौसो होसोनांगौ। माने ओंखाम जाखांनानै जोङो हौवा हिनजाव मा रायलायनांगौ, गाबोन जों मारै फैसा फैगोन जोंनि न'खराव, संफोर जों मा मावनानै जोंनि न'खरावबो जोङो फैसा बुथुमनो हागोन, बेखौसो रायलायनांगौ। सोरबा बायदिखौ नुयो, माने जोङो आं गासिबो होना, माने सोरबा बायदिया माने ओरैबायदि मानसिबो दं, माने दिनै सोरनाव बेसेबां मोनजाखो, सोरनाव बेसेबां मोनलोङाखै, बेखौसो रायलायो। माने ओंखाम जाखांनायनि उनाव बिदि रायलायनाङा, बेबायदिया माने मोजां नङा। नोङो जेब्लायबो नोङो नोंनि इयुन संसाराव माबायदि नोङो नोंनि इयुन संसारखौ गोजोनै लाखिनो हागोन, बे बारैसो रायलायनांगौ। माने आरो जेब्लायबो माने ओंखाम जाखांनायनि सिगां, ओंखाम जाखांनायनि उनावनो जा, माने हौवा हिनजाव मोजां खेबसे रायलायथारनांगौ दिनाव, गथ' गथायनि बागैनो जा, गावसोर माने फैसा थाखानि बागैनो जा, बिदि सावरायनानै लानांगौ जायो। नङाबा इयुन संसाराव बिराद खैफोद फैयो। माने अखल माने सोरबा बायदिखौ नुयो आं, माने हौवाफोरनि खेथ्रआव होनसै, माने जेबो खामानि दामानि मावा, माने उन्दुयै जायै, बिदिजोंल' जाया। आरो सोरबा बायदि हिनजावफोरखौ नुयो आङो, माने केस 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 रायबाय थायो, माने मानसिखौ रायनानैल'बो माने बुजायनो हाया जायो। माने सोरबा सोरबाखौसो बुंदों आं, सोरबा बायदियाथ' अख्राखा नालाय, बेखौथ' बुंनो थांला। माने जाय अख्राफ्रा माने ओंखायनो नोङो हाजासे बुजायग्रोनांगौ, बुजायनायाव मानिथाराबालाय माथो खालामबावनो, बे जायो आरोना। ओंखायनो रायनानै माने मानसिखौ सोलायहोनो हाया, हायोबा नों बुजायनानैसो माने मानसिखौ सोलायहोनो थाखाय नोङो मानसिखौ रायनानै गाज्रि गाज्रि बुंनानै नों सोलायनो हाया। ओंखायनो माने नोङो साननांगौ जायो। माने आं गले गले बुंगासिनो, माने बेबायदि सानदोंबा गोजानाव दोन। माने गथ' गथायनि इयुना माने खेबसेयावनो बायफ्लेलाङो। आरो गथ' गथाया माने आं बुंगासिनो सिगाङाव बुंखादों, माने दहायो बिनि इयुन संसाराव माने गोजोन फैया। माने आंनि आइ आफायानो बेबायदि खालामदोंबा आंबो मानो खालामनो हाया होननाय बिदि जायो सोरबा बायदि गथ' गथाया। ओंखायनो होनखानाय दं, माने जाय न'खराव थाङो बे न'खरनि आखलखौ सोलोंनाया बिदि जाखायो। माने ओंखायनो माने बिमा बिफाया बिदि गाज्रि आखलाव खालामबा गथ' गथायाबो सोलोंनो चान्स थायो। सोलोङाबो, माने सोरबा बायदिया माने जाद्रायाबाबो माने बांसिन चान्स थानाय बायदि नुयो आरो। ओंखायनो बेबायदिखौ खालामनाङा। दहायनो होनखादों, माने गथ' गथाया माने बिमा बिफा बुंनायखौ गोसोआव थायानो, माने बिमा बिफा गारना खारोबा बेनाव माने थैजासिम माने दुखु मोनबाय थानाय जायो। माने आंखौ बिदि खालामलांबाय, बिदि खालामलांबाय, दुखु होलांबाय बिमा बिफाया, आद्रा ससेयावनो आं लेखा फरायनाय लिरनायफोरखौ माने बंग' खालामना होबाय सा ससेयावनो, बिदि सानो। आरो दहायनो आं नोंसोरखौ बुंलांबाय थाखादों, माने एसे गोलाव माने फोरमायलायनांगौ सानला आङो। माने होनबाबो नोंसोर जाय बे भिडिअखौ नायदों बुजिखागोन, माने खेबसेयावनो जाय बुजिनो गोरोंफ्रा, माने सोरबा बुजिनायाबो अंख थायो। माने आं भिडिअखौ माथो होनना बुंनो, माने होमबाबो सोरबा सोरबा बायदिया माने भिडिअखौ नायनानै सोलायनो हागोन। आं बिनि थाखायसो भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। आंनि भिडिअखौ एसे गोलाव खालामला, माने बेसेबांनो बुङो एसेबांनो लावबाय थायो नालाय, आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। आरो जाय आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा बायदिया माने साफा सानैया सोलायनो हायो, आं बिनि थाखायसो भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। आंनि बुंनाया गोरोन्थिबा निमाहा होबानो जाबाय, गावनि बर'नि इउटुबार होननानै। आं एसेयावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ। आरो मोजां मोनोबा आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। सोरबा सोरबा माने बेबायदिनो सोलायनो हायो, बिनि थाखाय बानायनाय जादोंमोन लोगोफोर। एसेयावनो दोनथ'बाय, बाय लोगोफोर।